फैगासिनो दं नोंथांमोननि सेराव मैना आबुं बर' सावथुन। आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ। महर फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय गोजोन बर'नि लिरनाय आरो बिथोन होजानाय मैना बर' आबुं सावथुना बोहैथि दाननि 11 अक्ट'खालि चिरां बिजनीनि मंगलियान बाजाराव बेखेवनो एबा प्रिमियार श' खालामनो थि खालामदों होनना फोसावदों। मख'जाथावदि बे मैना आबुं बर' सावथुनाव बर'नि जाखांफुनाय आरो अनसायजानाय फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि, रिंकुमनि दांखोलोदो, मैथा, जेंगाव, दैमु आरो गोबां मुंदांखा महरगिरिफोरनि फाव खालामनायखौबो नुनो मोनगोन। बेखायनो बे सानखालि फैनानै बयखौबो बाहागो लानो खावलायदों बानजाय आफादा। खुलुमबाय गासैनिसिमबो। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। महर फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर' सावथुन मैनाखौ बे दाननि 11 खालारावहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीनि मंगलियानावहाय रिलिज खालामनाय जासिगोन। बेखायनो खाथि खालानि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै आसा खालामो आरो लोगोसेनो बे हाबाफारियावबो आंबो नुजाथिहैगोन। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैनाय जादों। बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय जोंहा महर फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे सावथुन दिहुननाय जादों। बे सावथुननि मुङानो जाहैबाय मैना। बे मैना सावथुनखौ जोंहा मोनसे प्रिमियार श' खालामनो आखायाव लादों। बे प्रिमियार श'खौ जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी हालामनि मंगलियान होननाय मोनसे जायगायाव खुंफुंनो आखायाव लानाय जादों। बेवहाय जोंहा मोनसे आर्टिस्ट नाइट लानाय जादों। बेवहाय जोंहा गोबां बर'नि मुंदांखा फावखुंग्रि आरो मेथाइ रोजाबगिरि दामगिरिफोरजों मोगा मोगि जानो मोनगोन। बेनि थाखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव मदद होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। मैना, थारैनो नों जोबोद समायना। सोर नोंसोरलाय? आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना? सोर नोंसोरो? हा? नों पाब्लिक आं सरखार। आं सरकारा गोसो बायदि मावनो हायो। मिथिबाय? गोरोन्थि मावबाय नोङो गथ'। नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो। दुर्बक ए सालिया गावलाय जाबायबो दा। आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ। थैनो हागोन अब्ला मानो जाबा जाया? उन्दै समनिफ्रायनो नोंसोरखौ हाजासे दुखु होबोबाय आरो हानाय मोनासै। आदै, थारैनो नों जोंनि थाखाय सासे इसोर। हामबायसै मादै, गाबनो नाङा। आं बादि सुबुङा माब्लाबाबो इसोर जानो हाया। नोंसोर बिमा माहारियासो आंनि थाखाय इसोर। बियो माब्लाबाबो जानो हाया। मैना, आं थासान्दियाव नोंखौ जेबो दुखु जानो होआ। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो।
बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एस स्कुल रडनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मोहैहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां मोब्लिबफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।